हेलो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअआव आरोबाव फिन खनसेबाव नोंथांमोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। रन्जन दैमारी লগত जिमान केडार लिडार जेলত আছে সবে ওলাব লাগে মোৰ হিচাপত চুক্তি হোৱাৰ পিছত এটা শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত শান্তি চুক্তিকাৰীসকলে লিডাৰসকলে বা কেডাৰসকলে এতিয়াও যেটো জেলত থাকিব লাগে সেইটো কি চুক্তি হ'ল প্ৰমোদ বৰহে ক'ব জানিব সেইটো জেলত আকৌ থাকিব লাগে বুলি চুক্তি কৰিছে নেকি দুনিয়াত পৃথিৱীত মই কোনো এনেকুৱা চুক্তি দেখা নাই কিবা একটা চুক্তি হোৱাৰ পিছত কোনোবা জেলত থাকা আজিলৈকেও জেলত থাকা এনেকুৱা চুক্তি মই দেখা নাই दा बिनिफ्राय दुखुनांथावसिन माथो दं नङा होमब्ला दिनैहाय शान्ति चुक्ति जालांबाय नङा होमब्ला अब्लासिमबो दिनैहाय रन्जन दैमारीजों लोगोसे गोबां माने बर'नि सेक्रिफाइस खालामग्रा बिदा फंबायफ्रा दासिमबो जेलावनो दं। दा दिनै महिलारि सारा जुदि गोख्रों रावजों जुदि बेफोरबायदि बुंनो हायोबा सोंखारिनो हायोबा दिनैनि दिनाव प्रमोद बन्दु बिथाङा बैफोर प्रब्लेमनि फारसे मानो फंसेबो खोथा बुंनो हाया नङा होमब्ला दा बेखौनो जोङो रुजुनानै नायदो बिटिआरआ साबसिन ना बिटिसिआ साबसिनमोन नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव मानो खर' दिखांनो हाया जिहेतु दिनैनि नैबे एग्रिमेन्टआव खुनु पावार गैया रायजोफोर जिहेतु दिनैनि दिनाव बिथांमोना बिराद गिलुं गिलुङै 4 बोसोर मानि समफोरखौ ओरैनो मानि आद्रि खालामदों नङा होमब्ला बै समाव जेब्लानाखि बिएसि आरो बिटिसि जादोंमोन बै समाव महिलारि सारा मोसा बायदि रायजो सालायदोंमोन नङा होमबा हेमन्त बिश्व शर्माखौ महिलारि सारा जोंनि बिटिसिआवनो हाबहोआमोन नङा होमब्ला दा दिनै मा नुखो रायजोफोर दिनै एनडिएफबि जेंनानि फारसे दिनै प्रमोद बन्दु बिथाङा फंसेबो खोथा बुंनो हाया जिहेतु दिनै बिथांमोना पावार गैया जिहेतु दिनै माबा मोनसे सोंखारिब्ला माबा मोनसे बुङोब्ला दा बिथांनि जायगायाव सोरखौबा खावबो बसायहरनो हागौ दा बिनि थाखायनो दिनै प्रमोद बन्दु बिथाङा फंसेबो खोथा बुंनो हाया रायजोफोर ओरैबायदि दुखुनांथाव आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया दा महिलारि सारा बुंलांदों खुनु जारिमिनाव नुफेराखै शान्ति चुक्ति जानायनि उनावबो माने चुक्तिखारि बिदा फंबायफ्रा जेलावनो थानांनाय बेथ' नंगौ खुनु हिस्ट्रियाव गैया नाथाय दिनै बिथांमोना मानो बेफोरखौ जेबो बुंनो हायाखिसै आरो बिथांमोना मा जाबावबाय दाख्लि एमपि इलेक्शननि सिगां बिटिआरनि दफाखौ मावफुंनो आरो एनडिएफबिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो मा जालायखो माने गावसिनिफ्राय एमपि नांगौ जालायबाय नङा होमबा एमपिखौबो हरबाय गावसिनि सापर्टारफ्रा नङा होमबा दिनै मा जेबो गैया हंला नङा होमबा दाउदैसो होमबा माखौ फोथायबावनो रायजो राजाफ्रा दा दिनैनि दिनाव बेखौनो लाजिनांगौ प्रमोद बन्दु बिथाङा प्रमोद बन्दु बिथांमोननि नैबे बिटिआर सरकारनि गासिबो डायनामिक लिडारफ्रा दिनैनि दिनाव मोजाङै लाजिनांगौ गियान दंब्ला गन्थं दंब्ला आरो दा जोङो बुंनो हायो नङा होमब्ला बिएसि आरो बिटिसिआ जाहैबाय मोसानि पावारमोन नङा होमब्ला आरो नैबे दा बिटिआर पावारा जाहैबाय मैनि पावार नङा होमबा बिएसि बिटिसिआ जाहैबाय राजा बायदि गावनि गोहोजों खुंनो हानाय मोनसे पावार दंमोन आरो दा बिटिआर पावारा जाहैबाय मा मैनि पावार नालाय बिथाङा बयखौबो गिनांगौ जेरावखि थाङा मानो जेखि आदार जाहैया मानो गिलुं आरो बे गावनि जिउफोरखौ लानानै थिग दिनैनि नैबे माने बिटिआरनि पावारा मासे मैनि पावारजों रुजुजायो नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना जुदि पावारफुल मोनब्ला एनडिएफबि बिदा फंबायफ्रा शान्ति चुक्तिनि उनावबो दिनै मानो बिमा बिफा बिसिफोरजों माने न'खराव फैनानै ग्रें रायजो जानो हायाखिसै दा बेफोरनि गासिबो गोरोन्थियानो जाहैबाय प्रमोद बर' बिथांनि गोरोन्थि दिनैनि दिनाव बिटिआराव खुनु पावारानो गैया दा बेखौनो बिराद पावार दं होननानै रायजो राजाफोरखौ बिथाङा थगायग्लुंबाय थायो सामफ्रामबो नङा होमब्ला नाथाय दिनै मा जागासिनो दं बिटिसिनि पावारा दिनै गासिबो जोबलांगासिनो दं लांजाजोबगासिनो दं बिटिआरआ जुदि गिलु फालु पावार दंब्ला मानो गासिबो पावारफोरखौ दिनै लांनानै लांदां जालांनो नागिरखो दिनै मानो नोंथांमोना हारि जौगानायनि थाखाय मोनसेबो खामानिखौ मानो मावनो हादा
आरो बै बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव फैनो हादा दिनै बेखौनो सिन्था खालामनांगौ रायजो राजाफ्रा বিলাক ৰাইজবিলাক কিবা এটা পাবলৈ আশা কৰিবলৈহে জইন কৰে হয় না এতিয়া আৰু চৰকাৰ নথকা ৰাজনৈতিক দলত কি কাৰণত জইন হয় আজি যেটো জইনিং প্ৰগ্ৰাম আছে জইনিং লৈছে পাবলৈতো একো নাই আৰু কি দিব পাৰিব বিপিএফ ভোটৰ কথা হ'ব তাৰ কাৰণে মই কৈছো চৰকাৰৰ থকা ৰাজনৈতিক দলত চৰকাৰ থকা ৰাজনৈতিক দলক জইন কৰাটো ডাঙৰ কথা নহয় চৰকাৰ নথকা ৰাজনৈতিক দলক জইনিং কৰাহে ডাঙৰ কথা আজিৰ পৰাই বেয়া দিন ইউপিপিএল আৰু বিজেপিক বেয়া দিন আই আছে বিটিসি এতিয়া মই ৰাইজৰ আগত কৈছো চৰকাৰে বা বিজেপি ইউপিপিএল চৰকাৰে ৰাইজক একো দিয়া নাই এজন দুখীয়া ঘৰৰ পৰা পৰিয়ালৰ পৰা 5 বছৰত 3 লাখকে টকা লুটি লৈ যায় কেনেকুৱা মান্থলি 5,000 কে টকা দুখীয়া ঘৰৰ পৰা দালিৰ পৰা চাউলৰ পৰা মিঠাতেলৰ পৰা গেছৰ পৰা আৰু এই যে পেট্ৰলৰ পৰা ইলেক্ট্ৰিচিটি বিলৰ পৰা যিমানখিনি খৰচা হয় যিবিলাক এই ব্যৱহাৰ নকৰিলে মানুহ জীয়াই নাথাকে এইবিলাকৰ পৰা মান্থলি 5,000 কে যদি চৰকাৰে যদি লুটি লৈ যায় বছৰত 60,000 যদি বছৰত যদি 60,000 5 বছৰত 3 লাখ হ'ব না নাই 3 লাখ খৰচা যদি এজন এটা দুখীয়া ঘৰৰ যদি খৰচা হয় 20,000 দিয়াটো কিবা লাভ হ'ব নেকি না লছ হৈছে না লাভ হৈছে লছ হৈছে 2,90,000 আৰু চৰকাৰৰ হাততে আছে তাৰ কাৰণে বিজেপি আৰু ইউপিপিএল চৰকাৰে ৰাইজক একো দিয়া নাই যি এটা 2,000 3,000 5,000 20,000 কাকবা অনুদান দিছে নিজৰ দুখীয়া ঘৰৰ লৰাৰ পৰা উঠাই লৈ ফেলেহে এই পইচাটোকে ৰাইজক দিয়া হৈছে বুলি মই আজি কৈছো दा बिक्रम दैमारि सारा मा बुंलांदों बेखौथ' नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिबाय नङा होमबा लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन दा फैगोन समफ्राव इउपिपिएल बिजेपिआ माने बिराद गाज्रि रोखोमै जेनगोन दा बेखौ बयबो मिथिगौ जिहेतु दिनै बिथांमोना जुरिजेननायनिफ्रायनो लानानै दिनै गावसिनि जोबथासिमबो बिथांमोना थगायनायखौनो गारा दिनै सानफा एफा पावारफ्रा गोमालांजोबबाबो बिथांमोना बिराद गोरा गोरा खोथा बुंनायखौनो गारा दा दिनै रायजो राजाफ्रा मानो सरखार गैयै हान्जायाव मानो लोब लोब फैनानै जइन जाफैखो नङा होमब्ला थाखा मोना फैसा मोना बेखौ सिन्था खालामनांगोन जिहेतु बिथांमोना हारिनि अलखदखौ नुनानै दिनै मोनजाया मोनलोङाबाबो माने लोब लोब फैनानै जइन जाफैदों जिहेतु जोंनि बर' हारिया खैफोद लामायाव दं नालाय बेखौ बुजिदों रायजो राजाफ्राबो नाथाय दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा बै सरकाराव जइन जाहैदों ट्रेक्टर हान्जायाव बै बिथांमोना खिन्थु खुनु जाथिनि साननाय मानसि नङा दे माने बिथांमोनहा जाहैबाय थाखा फैसानि उखैनायल' रायजोफोर बेयाव जेबो गैया हारिनि सानग्रा मानसि गैया माने जाय बिथांमोना दिनैनि दिनाव ट्रेक्टराव जइन जायो बै बिथांमोना जाहैबाय हारिनि साननो रोङै माने बिथांमोनखौ जोलैनि हांगारफोरसो होननांगोन आरो बर' जाथिनि बियादफोरसो होननांगोन बिथांमोनखौ नङा होमब्ला दा बेसो दुखुनांथाव बाथ्राया लोब लोब जइन जाहैनायखौ लानानै साननो नाङा बुन्दुमोन नोंथांमोना इउपिपिएल हान्जाया फैगोन समाव मोजां रोखोमै देरहागोन बेफोरबायदि दासान माने गाज्रि रोखोमैसो जेनगोन बेखौ सिन्था खालामखा जाय बिथांमोना दिनैनि दिनाव नोंथांमोननि हान्जायाव जइन जाहैदों बै बिथांमोना जाहैबाय फैसा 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 होनना नागिरलाबायग्रा बिथांमोनसो जेबो गैया बिथांमोनाव माने हारिनि फारसे जेबो साननो रोङा बिसोरो माने बिस्रा दिनै माने 300 थाखा मोनबानो जायो गाबोन 200 थाखा मोनबानो जायो माने बेफोरबायदिनो बिथांमोना ओरै जइन जालाय जानानै माने खालि थाखा फैसा बुथुमग्रा मानसि आरो खुनु माने दरखारनि मानसि गैया जोंनोथ' बेफोरबायदि मानसिखौ नांखाबावा